তাহলে হামবাই যিনি মিডিয়া রকনো एक्चुअली नरक जतन साइमान खाना मीडिया रक बंदूक खाना मिया टाकार जोला ओ हायरे कपड़ा हाय के मुरा बारी और कैसा इंसिडेंट नहीं थांका जे इंसिडेंट मिया आनो एसडीपीओ एसपी खौनो फोन खायहर का मिया दी बरोनो हायपनो दी बरो आं मिया प्रोग्राम तमने बगी अटेंड खायमलिया एक्चुअली ब्रक साहर का नो आफरो बहायनो और कैसा बिसिओ डेपुटेशन दङ हनै साहरो ओंगा ओला आं कन्टेक्ट खायनायका बिसिनि इनचार्ज रक बाय ओंखाय बरक साव सासिना कुन आमति इनफरमेशन करै अ टाकार वेस्ट टाकार जला बिसिनि जे इनचार्ज बाय ओंगा तिनि बहायबा आं कन्फर्मेशन इबगै हायनि हायतेसे बिसिनि डाइरेक्ट इनचार्ज कक सालायका तिनि निरु दे बर्मा हायमानिया गलो सोंबायका किन्तु आमति कुन इनफरमेशन करै अमनो तैनो जे मिया हाय दिबनि प्राय एकटा समय रगो और आयरा कपड़ाने जियाव चमनिवो किसु साना थांका ओंखाय तामनि सानाय ताबुक दुइटा पलिटिकल पार्टी क्लास खा आमति खेनो जों नुखा नि मीडिया रगो बहायनो आं तिनि फाइबो नायफैगा माने गतना ताम एरियान बरो कक सापायका किन्तु एरियान बरो कक सापायनो यागलो सम्पूर्ण उल्टा जे और कासे पार्टी दङ जे पार्टी एलायंस पार्टी नरक जतन साइमान जेब्ला मथाबाय जे बीजेपी ताबो एलायंस पार्टी ओ जागाव जों आं मियाबो साका जेटा और कोनो बिसिओ डेपुटेशन ने कोनो मीनिंग कलाया यदिओ कोनो बरक कोनो बा प्रॉब्लम दखांकाय बिसिचिनि विलेज चेयरमैन दङ वीडियो दङ और न आसो साइमान जों कोनो जे कोनो एकटा बा करप्शन नखा बा सामुंनि डेवलपमेंट इंया गांकाय और न सालायमानि किन्तु आमति कोनो रिजल्ट पॉजिटिवली जों मानदिया जेहेतु आं मंत्री कक्साका मंत्री बरंगना विकास देब्रह्म अमति मिया न साइबायका किन्तु बरक आमनो खोनायावै मिया और हायनो हाय प्राय डेटा दिगिवो बरक तसे डेपुटेशन नानै फायका आं अनेक एकदम खबर नाय दङ आफोर बहायनो और एडमिनिस्ट्रेशन आव कक सालायजाक बीडीओ कक सालायजाक एसडीएम आव कक सालायजाक बाट बन अनेक बा रिक्वेस्ट खायखान सामा यागलो फानो बरक आमनो खोनायावै बरक बुदै फायखाना ओंखाय फायमान यागलो किसिनि अ आमसेनि बर बकिसा गराउन खाना खादा दिं गांगे इट पाथर खिदारखा गम हायरके जों आं फायमान यागलो खोना फायका ओंखाय यागलो दुनो पक्षिनो किसा संगर संखानि किसा खाना ओंखाय एक्चुअली और मिया नुखा आंते खोना पाइका और फै जेता हायदा कपरान जे चिनि ताकु खरस बुरा जे बुजाखा याखं बाइखरन जेता नक नुखना आंगो नुखा यूट्यूब या फै खोना पाइका एक्चुअली बिनि यागनो कायसा आरो सामहने बनो सापल तैजाक ओंखाय बबारतान बुजाखा सानोखो सायमानखो ब आरो आ जे सामहने बनो डेपुटेशन फाइफोरो आफोरो बरक बतम गौर बरक तामजंले खारलाखा पाथर भाजिन खारा नाखा गमटियो गथना खमंखा गामन या गलो ब जेर हाइन तंगि बुजागोनि सामर माने जे जोंनाफोर खानामा हाय आम हाय इंयाखै खाना पाइका त ग्राउंड इनका अब जाय हो जों जदिव अमटिं दंखाय तो एरियाव तो जों मुसुंगिया कोनो कारण डेवलपमेंट आर्ट केथुं कोनो कारणे और पीस माने तामने बनो वायलेंस थुं गमरो जों आबो नाया हैसे कारण तेपरा मथा जेफोर 2021 चिनि बुबाग्रा जेफोर एडिशन गवर्नमेंट पावर फेमेन या गलो जों सब समय पीच नायो एरिया सान्दे तंथं नायो चिन 12 टाकार जला आगे जें मानिखा आगे गोबांबा वायलेंस जों गोबांबा पार्टी बाय पार्टी एलायंस तंफोनो बुलाय लेखा बीएससी चेयरमैन बीएससी गवा ब्लॉक माहाबि आमते गमो जों नुखा गथन नुगि फै जों मुसुंगिया जेटा आम हाचिन एरिया आम हाइतां थं जारा आमति वायलेंस खाइ दंनाय र जारा वायलेंस खाइ दंनाय आं मनो साना मुसुंगो जों अम हायरकनो तोर जायगायावै जिनि पीच ताइ डेवलपमेंट बारे दरकार हनि तिनि जों अ जागाव दङ एबं आं मुसुंगो सानानि जारा आमति खाइ दंनाय र बरकबो जदि कोनो बिसिओ कोनो प्रॉब्लम दंखांगे एकटा टेबल फाइ जों जिनि वीडियो दङ बीएससी चेयरमैन दङ आले बेला थें कक सालायमान अब जों जतनो सायमान दरकार गाव एक्चुअली गथन ताकिसा और फाइ खाना पाइका मा सानायका और एक्चुअली खानामान कारण गगा ताकायसा अ वेस्ट टाकार जला बिसि जे और पंचायत दखल खायनानि हनै बीजेपी रक आगेनिसिम प्लान खायजाक एबं मबो खाना पाइका जे बरक चेयरमैन मेंबर सिलेक्ट खाइ फाइलायजाक आमनि बागिनो मिया और फाइ जबरदस्त केफोन सेगिना नाय हनिनो ब्रनि जे एकटा मेसेज फंनैसिम दि तमन आबो आंगर फाइ खाना पाइका गबरक तो कोनो सेगिना जानाय बुकरि और कोनो खायजाना बुकरि जे बेनिफिशियरी सिलेक्ट माने ब्लक होइतेंगो कारण बीएससी चेयरमैन साबा बीजेपी ताबो खाइ दं तिब्रा मथबा एलायंस कुंचंबो आरो खाइ दं गे और माने माय कोनो माने तामन सानै बनो असंतोष कोनो कारण करि अ बीसीओ फाइ गे बीसी ताम खाइबा जास्ट इमप्लीमेंटेशन खायना बर आसुसि गर जारा नेतृत्वरि दंनाय रक बर सिना नांगौ गम हाय कोनो नुगियासन गावनि बगै आं कोने जा नाय दंनाय रक
যদিও जों আমনো তুই হাই লেভেল মিটিং বসেন কক সালাইনে যারা বিজেপি নেতৃত্ব মানে কক সালাইনে গাय इन फ्यूचाराव जेहेतु हम हाइतां थो आं मुसुंगो आइडिया शांति दंना नोथो आर जदि हम हाइं दंसके जदि केउ सापलतुय दातुय तंखांके आमनि एगेंस्ट जों लीगल एक्शन नानानि बगै आं पुलिस नो सालायके तिनि हरो जिन एसपी दंगो इनके एसडीपीओ दंगो बरो কক सालायके काहामखैनो एरियाव पीस एंड हार्मनी दंनानि बगै जों आपिल खायो एबं जेसेकेफनो अ कालप्रियनो बाखि मारन नाय अ जों सालायके हाय गाहामबाय जथां